যতন ন সানজা কাহাম যত খাপাংনি খাজুক সিনি খাপাংনি তাকুকতে বুকুক সংনো তিনি নুকা যে সিনি রাজ্যনি যে মুখ্যমন্ত্রী শ্রী ডক্টর মানিক সাহা বিনি স্টেটমেন্ট নুকা কংপ্রক বাসানি যে রোমানি স্ক্রিপ্টনি কেবেং মুঙ্গো যে বাসনি মানি যে আপনার নুকজাকা যে তিনি इंग्रेज रकनि बासानो जे स्क्रिप्ट न तागै सिनाने दिनै आं आबोसो सानानै मुसुंगो जे बास जे ककथाइनि मालिक जे बासानि मालिक जों दा डिसाइड खायनाय ना गुबुननि दफानि बर बर डिसाइड खायनाय दिनै आं आबोसो सोंनानै मुसुंगो and abono kereyang jara jasini bharatborshoni kingba jasini je bichoni jottoni sai সর্বশক্তিশালী পার্টি হিনি যারা সিনু হনি যে পরিচয় দিবই পার্টি খেলাই তংনাই রক রাজনীতি আনি খাকলাবনি থুই হিনি যারা যে হিনি তংনাই রক যারা যে বিজেপি পার্টি যে ভারতীয় জনতা পার্টি যারা যে খাই তংনাই রক যে কর্মকর্তা কিংবা যারা যে লিডার রক আং আবি সিংনা মুসু তিনি নরক তামু ওয়ানচুগু যে খাই তং আং সেমিয়া কিদম নরক যে সেমানা যে সিনি দফানি বমলি বিসমান বেকেরেং সিনি ব্যাকবোन অফ দ্য नेशन के ओ स्टूडेंट youth ro and all youth ro tis norok amsike राजनीति खाइ दं के सिनि दफानि थिरां बजा थां सगैनाय आबनो अरर दाइने वान छुबि आसम आसम के एकदम वान छुमां खामसि नां फय एकदम आरो जे ककथानि जों मालिक जों ककब्रक साबुनि लेंगुवेज बा सिनि मानि ककब्रक सिनि जे ककब्रक ककथाइनो साबो डिसिजन खालायनाय बा साबो तामो स्क्रिप्ट बाय सिनाय ना नों बांला बाय सिनाय ना इंग्लिश बाय सिनाय ना देबनागरि बाय सिनाय नों सानाय साबो फास जों तिप्रासा जत्त जे समग्र जे सिनि 20 दफानि तिप्रासा जों आबोसो मावान छुकनाय राजनीति तर्जमानि बाय इंगिया सिनि दफा सिनि हदा जे सिनि नेक्स्ट जेनारेशन अबनो बवान छुना नांनाय आं मुतु खलाय राना मुचुंगु नरक जे सेमाना आन्दामान निकोबर द्वीपपुन्जनि जे काहिनी कायसा आ जागाबो कायसा सिनि हाय जे दफा दंमानि ठीक नरक जतो सेमाना आं आबनो आसक्ति साना थांलिया किन्तु सिनि अ राज्य बताबो अमा हायनो उंगै दं ठीक आबो बाय कम्पेयर खालायनायके जेता जे आन्दामान निकोबर द्वीपपुन्ज बाय सिनि तिप्रासानो कम्पेयर खालायनायके के सेम पद्धतियावनो थाङै दं आं काबोनो मा हानु जे सिनि कतर जे राजनीति गोरोंनि वान सुनाय र राजनीति बासन सिमरै दं हाय 26 2828 अ पार्सेन्टेज सिम खालायना रों दं हा फियाबा निनि दफा निनि हदा जे त्रुक पावरलेस नि दंमानि जे मादर त्रुक कमाय दंमानि जे निनि अधिकार त्रुक जे कमि दंमानि आबर नखन पगै थांगा आबर खनि मकलनि बसाखौ नुग्लिया आबर न सुंमान सुजानाय दंनानै नांगौ अबस सानायौ खापनि ताहुते बुहुक जरा तंसिनि सिं मावान सुकनाय राजनीति जों खालायनाय यस बुजु खालायनायनि जतनि अधिकार दं गणतन्त्र देश किंबा जों अ जरावो तानि बागै जों हातै दफानि जों कक सानना दिनै आं सिनि राज्यनि जत्त समग्र सिनि जत्त 20 दफानि तिप्रा सालु करक आं आबोनो कयनानै मुसु नरक साइमानना जे 2026 डिलिमिटेशन कमिशन अफ इंडियन जे 84 एमेंडमेंट जे भारतनि आइनि जे 84 तम जे आइन संशोधन खालायनाय जानानै थाङै दं एन आबो खालायजा हांगाय सिनि तिप्रा सारकनि जे सिनि तिप्रा दफारकनि तामो उंनाय नर जतो साइमान दंना सिनि पार्सेन्टेज बर थां सगैनाय
en a jaga bo norok nugui tong na o de ung tong jorao norok je saimana sini tiprasarok ni sini mung sini tiprasarok ni sini jak nani hingkai sini kok thai sini kanmung chungmung sini musamung sini resap mung sini musup mung sini samung sini kaimung oborok jotto tinai se sini tiprasarok ni culture je sini jagu yes जों आबो जत पगनानि कगिया किंबा जारा जे किंबा जारा राजनीतिनि जारा मयदानाव फायनाय जारा राजनीति गोरों रक जारा भारतनि सर्वश्रेष्ठ बिश्वनि जतनसे शक्तिशाली पार्टीनि जारा खायतनाय रक आं बरनो आबो सानानै मुसुं दिनै इं जरावो जे दफानि किमा निनि हदानि जे बरक जे निनि पार्सेन्टेज जदिन कबि तो हाके डिप्रेशन जदिन इं तो हाके अबसय इं तो हाके नों साबनो तैनाय नों राजनीति खायनाय साबनो तैनाय नों पलिटिक्स थंनाय साबनो तैनाय नों बुट जे बुट बेंक नों पलिटिक्स थंनाय आबसय वानसुना नांगौ निनि जातिनि परिचय निनि जातिनि सिनेमुं निनि दफानि सिमुं बजा थांसगैनाय सिगां आबनो वानसुना नांगौ दिनै नों मन्त्रिनि सिट दं दंगौ दिनै आजाय ककबर डेभलपमेन्ट कमिटिनि जे चेयारमेन खालामजाक दं दंगौ हा नों साइमान बले सिनि तिप्रासानि जे ककबर ककथानि जों डिसिसन खालामनाय जों सिद्धांत हानाय आबो सिनि अधिकार दङ सिनि दायित्व दङ आबो सिनि रेसपन्सिबिलिटि दं नों साइमाया दिबा हा निन मत दायित्व दंबले नों भारतीय जनता पार्टीनि जदि नों करजाक दङ नों मन्त्रि नों दङ के जे तिप्रासा लुकरक किमा स्टुडेन्ट रक नों इनभेस्टिगेशन खायदि प्रतिटी जे स्टुडेन्ट जे हाजार हाजार जे स्टुडेन्ट ककबर नाहार परि दं तनाय नों बरबाय मालादि बरनो सोंदि यस नर तामो लेंगुवेज नर फरायन मुसुं बो लैंग्वेज में नर क्वेश्चन के जानाय एंड बो लैंग्वेज नर सिदार बिसि हामजा सोंदि सोंनानि परे नों डिसिजन खादि जे केबिनेट तो आसुगै हा नर खायने नर किसिं नर 10-15 जन नर केबिनेट आसुगै यस ए स्क्रिप्ट दिला पसिबल হবে मो स्क्रिप्ट बेखे जानाय देबदगरे जानाय बांला स्क्रिप्ट जानाय माबै तंनानि को जानाब्ला ना जनजाति किमा जे तिप्रासा रंनि बै नर उन्नयन नाय हुनकाय समग्र तिप्रासा रंनि बागै तामो इनके जानाय एन स्टुडेन्ट रंनि तामो एडभान्टेज इनके जानाय सुबिदा बबो का हामुंनाय अब नायनि दरकार बहुत जे खोनाका जे राजनीतिनि बासन बहुत खोनाव राजनीति को आं सानानै थांया किन्तु बा उन दफाते हदानि कक निनि जेसिनि मुकुमनि कक सागाय बखा बेलाय खानाव कारण आं फार्स्ट तिप्रासा ठीक जों गोसो जों भारतनि नागरिक सिनिबो अधिकार दङ जों जत्त जे दान जा हामजाकमानि नंनि राजनीति खायनानि आबो नां यासि सुनानै थांया किन्तु बार जे जराव नों सिनि दफानि कक सानानै थांगो जे जराव नों सिनि हदानि कक सानानै थांगो जे जराव सिनि दफानि परिसरनि कक सानानै थांगो आ जराव नों खागला बयसिं कक मा सानाय राजनीति खायना नों दफानि कक साइमे आंनाय बमाहाय राजनीति बाबो दिनै बेलाखेने बखा दुखुनाव बनि बागैनो आं फायथागो कक गोबां सालिया साथे साथे कक गोबां मा साजानाय दङ सामां न बखानि एकदम थै उनाव गैफायौ बनि बागै आं गाबोन कयमु तंनाय सिनि जत्त तिप्रा हास्तेनि जत्त तिप्रा सालुकुरकनो जत्त जों आबो वान चुकनाय एन आं ताइ जत्त सिनि सिगला सिगलेरकनो पाइथो आं गाबोन कयनानै मुसुंगो एन आबो डाइरेक्टली आं नरम सानानै आं नर बाक्सा साजायांनाय सिनि अ जराव जारा जेसों अ जेनेरेशन तंनाय रक नर तो दाबो जत्त साइमन जों एआई नि जुग एन टेक्नोलॉजी नि जुग विशेष करे जों अबनो जों एनालाइसिस मा खायनाय सिनि जेनेरेशन न नाहारै जों वान चुक जों याप्रेसन नांनाय एन जोंनो बय डिसिजन क्लायरिनाय बय सिद्धांत क्लायनानि बय सिद्धांत क्लायनाय जों अ लामा हमनानै सिनि अ जराया नर साइमान तंना सिनि बरक न बमायके जों फेमलगै थंजागै दं तो अबनानि को कसार मुं तंनाय जत खापगनै थाखुकथाय बुहुक जंनो जत्त सिनि तिप्रासा लुकरकनो प्लिज राजनीति मयदानाव जों आबसो नुयाखै जे सिनि दफा ते सिनि हदा सिनि तिप्रासा दफानि बागै एन्ड सिनि मुकुमुरकनि बागै कक सानानै बागै आं जतन प्लिज नर जतन कक कसार मुं ते कक कइजौ हामबाय जतन